दिनै बेहाय दरब्रै गामि गुवाबारि उत्तर गुवाबारि बेलगुरि आरो पद्मबिल गामिनि बिसोरो रायजो राजाफ्रा थांनाय मास मोनसे सिगाङाव गावसिनि बे जाम्फैखौ मावनो थाखाय जोंनि समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मखौ खावलायनायखाय बिथाङा बै समाव मावनानै होदों आरो बे मावनायनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा ज' जानानै बिथांखौ बरायदों। आंनि मुङा गजेन्द्र बसुमतारी। गामिया गोजोनपुरि। नोंथांमोना दिनै जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मखौ जे आर'नाइ सोनाय जे बरायदों, मानि थाखाय बरायदों? दा बे सारखौ बरायनायनि जाहोना जाहैबाय जोंहा नैबे गुवाबारि दं जाम्फै। दा बे जाम्फैया गोबाव समनिफ्रायनो जोंनि थाखाय बिराद दिगदाराव होबाय थादोंमोन। बा माइबो गायनानै जानो जोंहा आख' फिख' दै मोना, दै फैया। हेलजों जोंनि बे गुवाबारि दंखौ माने बुथेनानै लाजोब्बाय आरोखि, सोखांनानै लाजोब्बायमोन। दा बेखौ जोङो सिन्था खालामलायनानै जों बे सारनिसिम न'सिम थांनानै रिकुवेस्ट खालामहैदों। सारा जोंनि रिकुवेस्ट बायदि मानिनानै बे खामानिखौ मावनानै होफैदों आरोखि। सारनि अननायखौ मोननानै सारखौ दिनैनि समाव आर'नाइ सोनानै बरायदों। जों BJP-आवनो माने बयबो जयैनो जोङो जगदान होसिगोन। बाहाय जों जथुमा जानायनि खारना जाहैबाय दिनै जोंहा बाहाय दरब्रै गामिजों मोनसे रायजोनि जाम्फै दंमोन, बान्दो। दा बेखौ लानानै जोङो ज' मोनब्रै उत्तर गुवाबारि आरो बेजों लोगोसे पद्मबिल, बेलगुरि ज' जानानै बे जिनिसखौ जोङो लिंहरनानै दिनै बे बान्दो जाम्फैखौ मावना होनायनि थाखाय दिनै जोङो बिथांखौ लेंहरनानै बाहाय बाहाय आर'नाइजों जों वेलकाम खालामनाय जादों। दा दिनैहाय जोंनि नोजोरावहाय दिनै बे सारानो दिनै जोंखौ अनगोन बायदि नुनानै दिनै जोङो बेखिनि हाबाफारिखौ जों मावनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे दिनै जोङो जेरैबाबो फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो गोनां काउन्सिल इलेक्सन, बे इलेक्सनावहाय दिनै जों बे सारनोनो होनो होननानै दिनै थि खालामनानै लानाय जाबाय रायजो राजाफ्रा।